खुलुमबाय बे समाव रादाबखौ फरायदों आं राजीव बसुमतारी। बे समाव आसाम सरकारनि मोनसे हानजाया थामहिनबा आसामनि डाइरेक्टरेट भिजिलेन्स एन्ड एन्टि करापसन आसामनि मोनसे गोख्रों हानजाया सरकारि साख्रि मावग्राफ्रा घुस जानायनि सायाव मोनसे गोख्रों राहा लादों। बे बारनिफ्राय सरकारि मावख'आव सरकारि साख्रि मावग्राफ्रा घुस लानो एबा घुस बिनो हानाय नंला आरो जुदि घुस जादों लोगो लोगोनो जेल जानांगोन। नोंथांनियाव जुदि सोरबाफोर सरकारि मावख'आव घुस बिदोब्ला थाबैनो बे एन्टि करापसन हानजानो मिस कल एबा मोनसे SMS हरनानै कमप्लेन हरनो हागोन आरो बे घुस जानायनि सायाव सरकारा गोख्रों राहा लागोन। आरो सरकारा घुस जानायनि सायाव राहा लानो थाखाय रायजो राजाफोरनो मोनसे टल फ्रि जानबुं नं फोसावदों। बे जानबुं नंफोरानो जाबाय 180034536767 036124622295 9435024100 आरो WhatsApp नं 6026901243। बे समाव फिन आरोबाव खनसेबाव फोरमायनो सानबावदि आसामनि एन्टि करापसन हानजाया सरकारि मावख'आव जाख्ल'नायखौ हमनो थाखाय अजद दैथायहरनो थाखाय रायजो राजानो जानबुं नं फोसावदों। बेनो जाहैबाय 180034533767 036124622295 9435024100 आरो WhatsApp नम्बराव SMS हरनो थाखाय 6026901243 बे नाम्बारखौ होनाय जादों। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SCC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SCC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133 9101536360